होमबा आं ओंखारसै दे नों दा माने थांखासिगोन नालाय गारियाबो ओं दे न'आवनो डाइरेक्ट थांथ'दो नों मिथिबाय अके दे जागोन गोदान जिउनि लामायाव आगान होनो थांगासिनो औ सान आरो आंबो मिजिंथियो जे आंनि जे गोदान लामा आगान सुरनायाव मोजां जाफुंलांगोन होननानै आरोथ' दा जेरैबायदि थांदोंना बेयाव मिनि खुसियै बेबायदिनो बैयावबो थाहैनांगोन दे हलेबा आं बुंखाबाय जागोन दे ओमफ्राय नों आंखौ मिस खालामा मिसाथ' आं बारा खालामथ'नाय नंला नों थांसिगोनखाय ना मिस खालामा नों आंखौ मिस खालामा थोद खालामा जायो नामा खालामोब्रा आं ओरैनोसो होनदोंना एदावदों अबावबा नोंनासो आंनि थाखाय टाइम मोननाय नङा नामा रायलायनोबो थां बिदिबा आं रायलायनायबो नंस्राया आथ'ना थांनायबो नङा आं बाराखौबा ओरैनोसो होनदोंलै मिस खालामा जायो नामा सोरबा दे जागोन आरो मागोबो फैगासिनो नै रंजानो मोनबावसिगोन मालाय नोंस्रासो आंहासो मोनगोन ना मोनलाथाय दाथ' समासो खिन्थासिगोन दे होमबा मिस्टार सान थाथ'दो नोङा आम गोइं मिसिउले ओखि थुनथुलि होमबाथ' आंबो मिससो खालामबावला नोंखौबो ओद जायो नामा आंनाबो गोसोआ गाज्रि मोनगोन ना मिस खालामाबा नों मोजां थांदो दे खिदे आरो एसे प्रब्लेम जाबा आंखौ कल खालामबानो जाबाय अरे बा ओमफ्राय नों एकदम फैथानसैबो नामा नङा होनलाय औ नों जेरावखि माबाफोर मुसिबत थाया मानो आं फैगोन ना नोंनि सेराव अरे बा सानबा साब्बास बिदिसो जानांगौ आंनि बयफ्रेन्डआ आंनि फिउचार हासबेन्डआ दे जागोन आसोल होमबा ने बाय बाय औ दे होमबा बाय बाय थाथ'लायदो थुनथुलियाबो थांसैलाय नै बाय होमबा ना दे आबै मिलि मेगिखौनो जाथ'दोहाय ओमफ्राय मेगियाबोथ' उफनांगौ आयै आबै सना गुदुं मेगिया उफनांगौ लाबो ओरै लाबो मेगिखौ जादों आं दिनैथ' गाइखेरबो लायनाय जायासै आबै बेखौनो जाथ'दों ओंखामबो संथ'वाखैना आङो ओजों नै सिं साना दङ नोमबैना ओमफ्राय मटरबो दं बेयाव औ आबै मटरबो होदों बेयाव सामब्राम एसे होबाय ओमफ्राय गाजरबो होबाय आङो बे दालायथो नुयोना जानाय मानसिफोरखौ टिभिफ्राव मबाइलफ्राव बेफोरबायदिनो बानायनायदोंहाय आबै आङो दा नोमबैनि बानायनायासो गोथाव जादोंना जायाखै आबै दे जादो दे बेखौनो एसे उदैयाल' बुंनानै थाथोंसै नोंना जागोन बिदो जा दे आबै जाबासो सिख्ला देरगोनहाय आबै थाबनो मिथिबाय नोङो ओरैनोबा नोमबैयासो नै ओरैबो जाया बेसे टेनसनाव दङ आङो नोमफायाबो खुरिया जालांबायहाय आबै मा बुंबावनो नै माथो जेबोखौनो मिन्थिनो नागिरा गथ'खौनो आं मेगि जानोसै दे जादो दे आबै दे मेगिखौनो एसे उदै बुंजासै आराम जादो मैगंआबो जेबो गैयामोनहाय बे बारियावसो मा दं गैया नायनांसिगोन आङो गोथावनि आबै गोथाव मोनदों मेगिखौ गोथाव दे गोथावबालाय हामबायसैहाय आबै आंनि आबै सना माथो खालामबावनो मेगिया गोथाव आबै र' ओमफ्रायथ' नोंनि आइ गोदान फैखासिगोन ना आबै मोजां रायलायहरखाबायमोन आङो जेबो उसुबिदा प्रब्लेम गैयानो आइ फैदों औ आबै आइ नों जायखौ आइ बुंगोन नोंनि आइ जागोन दे आइ गोदान आंनि आइ फैगोन औ आबै फैगोनथ' आरो र' फैसिगोन बावला नै आबा मिजिं औ मा जालायखो हा बहाथो थांनो ओंखारलायखो थांगोन आरो जेराव मेरावनो माथो जाखो ओमफ्रायलाय दा न'आव थानानै बे गथ'नि गाबनायखौ खोनासंबाय थानांगौ आङो नै हामाहाय आबा हामानो बिदि बुंबाय थायो नोंलाय गावनि फिसाजोखौनो मानो बुङा एकदमबारे बिनि महर नुबानो रागा जोंनो ओंखारो होनदों आङो बे गथ' मानसिखौलाय आबैखौलाय मानो रागा जोंबाय थाखो मा खालामदोंथाय बे नोंखौ बे खालामाखै बिमायाथ' खालामदों बेना बेखायनो आङो सैया ओमफ्रायथ' आंजों बे मिलिसानि सोमोन्दै रायलायबाय थानाङालै रागा जोंनांगौबा जुदासो आंनाबो दाना मानो बिदि बुंबाय थायो आबा बे जेबोखौनो बुजिया बुंबायना आङो होमबालाय आंलाय मा मिन्थिगौ बुजि दा बुजि नोंसो लाखिदों दा हाबाब आं लाखियाबालाय मा खालामनांगौ बेखौ सोरनोबा खांनो हरबानोथ' जायोमोन ना होमबानो जोब्बायमोन आबा मिजिं बांद्राय बुंथारोहाय नोंनाबो हाबाब हामाहाय आबा बिदि बुजियाबाबो गथ'आ गोसोआव एसे दुखु नाङोना रायनाय मानायखौ बुजियो जे बेबो नों मोजाङानो आबा मिगि आंजों माथो रायलायबाय थाना गथ' नोङो आबैजों मिगि आबैजों थादों नालाय आबैजों था जाबायसै आबा जाबायसै हा रायदावनोबो मोनला होमबा बिफाजोंनो गावनिजों ओहो मोना नङा आबै नङा गाबनाङा दे आं दंना मेगि जादो दे जोंहा दे मेगिखौ उफ होनखाबाय गुदुंबो नंला दे जादो दे जाबायना जेबो खोथा गैलाबा थांसै आङो रथ' आबा दाथ' नोंबो मिन्थिखायो आबा जोंहा आबैयाबो उन्दै दाबो देरनो गोबाव सम नांबावगौ आरोथ' बिहामजोआथ' गैला बेथ' फैखाला आंबो मिन्थिखाबाय आरो फैबाबो फैयाबाबो जेबो आसाबो गैखाला बेफोरबायदिनो मिलायफिननायनि मानो बिनि खोथा रायखांबावदों मानो रागासो फोजोंनो हादे नों बांद्राय
नङा र' आबा बांद्राय रागा जोंनोबो नाङा मा खोथा बुंनो सानदों डाइरेक्ट बुंना बिनि खोथाखौ मानो रायखाङो आं बुंनो सानदों सासेलाय आं बिहामजो गोदान नायफिनबायमोन आबा नोंहाबो ओरैनो जेबोआनो जाखायाखै बैसोआबो संसाराबो गेजेर ससेयावसो बिहामजो आस'खान्दा खालामलांबाय दाथ' उन्दैबो दङ नोंनि जिउखौ साननानै आबै फिसौनि जिउखौ साननानैनो बुंदोंमोन आं आबा दा नोंसो मा सानो नोंनि गोसो आयै नों जेखौ सानो बेखौनो खालाम आबा बिदिबा नोंहाबो जेबो प्रब्लेम गैयाना बिहामजो गोदान लाबोब्लाबो मा प्रब्लेम थानोब्रा आयै लागोनलै जायखौखि जाया मानो मोजांसो आयौ हामथारबायहाय आबा बिदिबा नोंहाबो राजिबालाय दे हामबायसै बिदिबा बिहामजो गोदानखौ लाबोनायसै जोंहा आरे बा आफा दिनैथ' एकदम हेन्डसामसिनसो नुदों माथो नोंखौ औहाय आबा मेहेर नोमफाया हले बोरायनोबो रोङाना नंगौथ' रज'रि मम इस बुंनायफ्राबो लाजायालै बिमा फिसा सानैजों नै हा नंगौखौ नंगौ बुङाखैबा हा माथो बुंखो फिसालायालाय नंमारगौ औ ना आयै आंबो एकदम नंगौखौसो बुंखायोरा देलै आबा मेहेर दे नंगौबालाय नंगौसै मोजांसो आंहाबो इस आफाया खुसिबावलै हनै थारिफ खोनानो मोननानै दे आरो नोंसिनालाय बिदिनोसै दिनैथ' बिहामजो ओमफ्राय थांगोन ना फन हरदोंना हराखै फालाय जुदि अ आदाया दोनलांदोंनोथ' दहायसो आं फन खालामदों दोनलांबायबा हामबायसै दे औ सोरां आरो सम दंब्लाथ' आं बेहाय दसे लिंहरबावगौमोन नाथाय दाथ' आरो समबो गैलाना माथो खालामबावनोब्रा जुरि आरोथ' मागोआवबो साबसिनसो जाबावसिगौमोन बिहामजो देनाय गोथाव गोथावनो सिथाव माबा माबि इस आफा ओमफ्राय आंनि बिहामजोआलाय रोङा आरो आंनि हाथरखिया ओइ आबा बिदि नङाब्रा माने बिहामजो सानै सानै थाबा साबसिन समायसिनबावगौमोन ना दे बाजै थुनथुलिनि थाखाय एसे नेथ'बावदोब्रा मालाय साख्रिसो मोनबावबायबा बेनोथ' आबा बिहामजोआलाय साख्रि मोनबाय मोजाङानो जाबाय साबसिन जाबाय आरो नङाबा बाब आरो नै न' खाथिफोर नालाय मिस्थि माबा माबिसो बिबावगासिनो बिहामजो गोदान साख्रि मोननायनि होनलायगासिनो जेबो नङालै आयै पार्टि होबानो जाबाय दे एसे फिसानो देनां बाजै फैबा मोनसे आलदा दा ओरैनो जास्ट जोंहा होबानो जाबाय आरो ना नंनायाथ' नंगौहाय आबा र' हा एसे आलासिफोरखौबो बुजायनांगोनथ' आरो मा दे बे बोसोराव आंनि हाथरखिनि माबानो संनाय खावनायफोरखौनो जाथ'दोब्रा देनां थुनथुलि बाजै फैबा माबा मोनसे जासिगोनलाय औ हा बेनोथ' आरो मा नै मागोआबो फैगौआनो बेनिबो जगार खालामनांगौ जोंहाबो एसे दे मोजां मोजां खालामबानो जाबाय आरो ना जुरि औ नायनोसै दा आबा सानखौबो बिहामजोखौ दोनहैखांनानै न'आवनो ओरै डाइरेक्ट फैनो खोन्थाखाबायमोन आङो दा गथ'आसो बैयाव थांफिनगोन ना मागोन बिखुनजोनाव र' दायो खेबसे फन हरबावनोसै आं अ दा फैगोनलै आयै माथो जानो ना बिखुनजोनाव थांबाबो अरजायालै बेहायथ' आं दंखायोना माथो जानो आदा गैथ'वाबाबो औथ' आरो आंनि आबा सना नोंथ' दंना नै हामानलाय बैयाव थाबाय थानोसै दाथ' हिनजावाबो गैथ'वा दे न'आवनो फैथोंसै नोंदियाबो ओमफ्रायथ' बिहामजोआलाय आबा माथो दहाय नुवाखैमोन आङो जोंलाय दासो दुब्लिनिफ्राय फैदों दा दुब्लियावसो दसे थांदोंमोन जों ओरैनो बार जाहैदोंलै ए दे होमबा आबा ओमफ्राय आरो माथो नोमायाबो दिनै थांगोननो न'आव ओइ थांथ'थोंसैलै दावरावसो जायो नङाबा आरोबा खम जारला जायो आंहासो थांगोन खोमालै आयै आंबो मिन्थिथ'वा सोंनाय जाथ'वाखैमोन ए दे जायखिजाया गाव थाङोना थाङा दहायलाय थाङो बायदि बुंदोंमोन थांबा थांबाय आरोलै माथो बेखौलाय अ दे होमबा दे आयै थाथ' नोंस्रा आं बैयाव थांना फैनि दे आबा ओमफ्राय गोजानाव दा थांसै माबा ओरैनो खामानि दं मोनसे फिसानो आंहा दा थिनगोन आङो र' दे दा थाब फैगोन आं गामिथिंजाय थांग्रोनि र' औ दे आबा ना ओइ हाथरखि बेबि आं बैथिं थांना फैथ'नोलै र' रावखौबो नेबाय थानानै लाब गैया दस्राजों गावसो थांखादोंबा दे आरो होमबालाय इलिसा एबारनिफ्राय आंबो गाज्रिसो जानोसै दा गाज्रियासो मोजां जाबा गारनानैसो थाङो दा बेनोथ' आरो बेबायदिनो खालामबायना नोंनि थाखाय बेबायदि जालांबाय आङो नोंखौ इलिसा नोंखौ आंनि दिमागावबो दोनां नोंखौ गोसोआवथ' गोजाननि बाथ्रा र' आयै थाबैनो लाबोगोन बिखौ जागोन दे आफासना मोजां थालायो सिख्लाखासो आरोलाय मोजांबो मिलायगोन नोंजों बैसोआबो समान समान थामाने माने बे एसेल' दुइसिन आरो नोंनि ओमफ्रायथ' जाथायखौबो खिन्थाखादोंमोन आङो जेबो उसुबिदा गैयानो बिमायानो राजिबाव आरो फिसाजोआबो राजिनो बास होमबालाय माथो लाबोनायसैबो आरो आयौ आबै सोनानो मा गोदान फैसिगोनहाय जोंहा बिहामजो गोदान फैसिगोन खम मोनगोनहाय बे नोंखौ गथ'फोरखौबो जि अनसोखायोनोहाय बुंखादोंमोन ओजों माबा जामाइजानो खिन्थाखादोंमोन दा आइ फैगोन आबै औ आबै सोना आइ फैगोन आइ ओमफ्राय आंखौ अनगोन आयै आबै फिसौहा मानो अना जाबायबायनो एसे अनथाव बाथाव आंनि आबैखौलाय अनगोन हा अननोथ' लाबोनो नागिरदों अनगोन आबै अनगोन हा बे बिहामजो जागोनाबो बुंखादों गथ'फोरखौनो माने ओरैबायदि अनखायोनो गावनि बायदि अनगोन होनना बुंबावदों आरोथ' आं बुंखादों नालाय उन्दै गथ' थेवबो जेबो प्रब्लेम गैयानो मालाय खमसे खम बे इलिसा फाप्पि बिहामजोनिफ्रायथ' साबसिन जागोन बे आंनि बिहामजो गोदाना
थांथों बे सुनिया दा फैथारथोंसै आरो जेबो जायगाबो गैखाला एबार आंनि आबा मिजिंनि जिउआवहाय आबा मिजिङा एबार बिहामजो फैब्लासो खामानियावबो थांफिनसिगोन बियो आरो लासै लासैनो मोजां जालांसिगोन नङाबाथ' खामानिबो मावनो थांनो नागिरलामोन ओजों गथ'खौबोथ' आरो नायखायानो आरो जेबो फात्ताबो होखायानो दे आबै दे जाखांबायना मिगिया थ'दो मैगं बारियाव थांनोसैलाय दसे आइदै नै आबै मैगं बारियाव थांसै मैगं एसे नागिरनोसै जोंहा बारियाव ओजों जेबो गैया बानलु बाथोनल' दंथारोहाय आबै दुन्दियाबो एसे खानोसै नों दसे मैगं बारियावनो गेलेथ' आबै आं मैगं खासान्दि दे आबै दे थ'दोथ' गाइखेरा आयै बे नोमादै खावब्लिमोननाव गाइखेर दंना गैयाथाय आबै दायोसो लायगोन आङो दे गाइखेर गैथ'वा आबै लोंगौमोन आंनि आबैसोना र' दायो लायगोन दे आबै दे मैगं खाग्रोनि आंहाबो साहा एसे जोम लोंसै नोंबो एसे गाइखेर लोंदो मिथिबाय आइ गोदानाबो फैगोन औ आबै फैसिगोन दे आराम फैबा नोमा गोदानजों खम मोनजासिगोन आंनि आबै सोनाया आंनि आबै मिलिसा ओमफ्राय थांसै औ आबै थुदो हाथायावबो थांनाय जायासै नोमफायाबोथ' गद गैया आंनो बुथुमसै दे बारियावनो फैसायाबोथ' बारा गैखायानो माथो बुंबावनो आइ थुनथुलियाबा दा खयथासोआवबा मोनहैगोन दानो मोनहैयो नामाब्रा आयै दासो खारगासिनो बे होमबाबो हायाबा नोंबो थांनाय लोगो लोगो सिरि जाथारबाय नङा नायनाय औब्रा आयै आंबोथ' मिस खालामगासिनो आब'खौ बेनोथ' आबा दा दसे थानानै फन हरबावदो दे आबा आइया दहायसो हरनायानो बावाखैमोन आयै दसे थाथ'बावदोब्रा दा दसे थानानै गावनो हरखागोन बे बाराबा थेवबो बिखा ख्लाब ख्लाब मोनलाय लाङोहाय आंहा आबा मा खालामनो फिसाजोआ एथ' गोबावनि थाखायथ' गोजानाव थांफेराखैमोन नालाय थांबाबो नै सानसे साननैखौनो मा मोनो दाथ' एसे गोबाव थाहैगोन बियो औ आयै टेनसन लानाङा दे आब'आलाय मालाय साख्रियावसो थांदोंना ओमफ्रायथ' एबारथ' आब'आ माहाजोनसो जानो बावला आयु आबा थिख्लाहा नोंनाबो बुंनायफ्रानो लाजाखाया होनबाय मा जाबावनो औब्रा आयै नङा दालाय आब'आथ' बुंबाय थाखायोमोन ना लाइफआव माबा मोनसे जाबा देनां माहाजोन जागोन ना आंबो बुंनायाथ' बुङोमोन आबा र' दा नै दिनै सिमाङानो जाफुंमारनाय बायदि जाबायथ' आरो ओमफ्रायथ' नोंहा टेनसना एसे खम जाबावबायसो आयै गुमैबो मोनखाबावबायसो नोंजामादैया ओमफ्रायथ' आब' थुनथुलियाबो साख्रि मोनबाय बास जोंहाथ' खालि आर'जल'सो खालामनांगौ दा आयै आब'आ जेरावखि गैया मानो मोजां थाथों होननानै औहाय आबा हामाथो आंबो आर'जखौनो खालामबाय थागोन गावबो थानो हाखानाय नङालै आयै आब'आ न'खौनो गोसोखांहरबाय थागोन बे नायल' नोङो माला न'आव फैनोसो जालायगोन बियो ओमफ्रायथ' न'आव फैफिनबाबो देनां थांनो बासिगोन ना बियो औ आबा आंबोथ' बिदिनो सानसिगोन ना मागो फैगौ नै मागोआवथ' जमाबो थानो मोननाय नंलाना एबाराव आंथ' नायै आब' थुनथुलिनि सावनाय फिथा माबा माबिखौसो गोसोखांसिगोनलै एबाराव दे होमबालाय आबा दा दसे थानानै फन हरदो दे आरो नों गुमैयालाय फैखोना फैदा फन हरनाय बेनावबो दसे थाना हरगोनलै आयै मा खालि फनल' हरनो थिनो दा हरगोन आङो र' लोगोनाव थांग्रोनि आङो बैयाव दा ओमफ्राय नोङो सान हाबनायखौ दा मिन्थिसै आबा थाब फैयालासिनो मोनथिया जायो नामा दा फैगोन आं थाथ' र' आयै फिसा हिन्जाव आंनि हाबिबा अबेसिम मोनहैखो माला फन हरगोन बेखौसो जाबाय आङो नोंबो जे नायै जेबो टेनसन लानाङा होनखाबायना आं दंना थेख्लायानो दंखायो गावजों होमबाबो हा नोंबोखौबो गोसोखाङोना आबा आङो एसे गोबावनिफ्रायनो जोंहा जमा जमा थानाय हा बहाबा थांबा बोरैबा मोनखायो आरो मा दे र' दसे थाना गुमैनाव फन हरग्रोनोसै आङो ओमफ्रायथ' रिसार्जबो गैलामोनलै फना दा गुमैखौसो सोनो थिनसैलां बांद्राय माबा माबि सोनो थिनबाय थाना नों गुमैखौबो मिथिबाय आबा थेख्ला होमबालाय माथो नों फैसा हरदो फैसा जादों बे गैया आंनाव आं मैया 50 थाखा होखादों नोंनो ओइ बेलाय बाहायगासेयावनो जोबो फैसानि बिफां गैया आबा बिबानो मोनो अबाव देनां नों खामायबा नोंसो होनो नांगौ बिमानो मिथिदों आबा थेख्ला देनांहाय आरो बिमाखौ नायगोन ना नाया दै बिमानो फैसा एसे एनै खामायना होनो हानो हाया बियो दख'ना गांसेसो लाबोना होफैनो हानो हाया नायगोन बे थाबा थेख्ला नै हा दहाय आङो बै दख'नाखौबो सावनो सानदोंमोन दा सावमारनांसिगोन आं बेखौ ओजों फिसाजोनि न'खराव खुसि फैदों सुनिबानि मा बेफोरलाय आफोद आफोदनो मा गाज्रि फाजि बेफोरबायदि हासिलायनाय जाखो आंनि आइ फिसा हिन्जावनि दख'नाखौ बेबो सोरबा मानसि गिदिरनिनो खामानि जागोन बियो मानसि गाज्रिना मा बेखौथ' आं बुंनो रोंला जायखिजाया बिदिथ' जानामोनहाय र' बेखौ दसे थानानै दान सावहैगोन आङो ओमफ्राय जुरि औ हा मा जाखो नङा जेबो नंला नै हा ओरैनोसो गाबज्रिलायो होनबा औ गाबज्रिबायब्रा ओरैनो बिहामजोआबो आरो फैहांयैनो थाथ'बायबा नै हा उनाव फैफिनगोन आरो माथो दालाय जोंहालाय बिहामजो सासे दंखायोना हाथरखि बिहामजोआलाय औ ओमफ्राय हजोंबो माइया न'आव थांनो लिंगासिनो माथो दाथ' गावसोरसो थाङो ना मायो आं बेखौ मिथिलाहाय सोरां दा बिहामजोआलाय थांनो गोसोबालाय थांथों आरो माथो
नङा जेनेबा आगोलनि बायदि नंलाबाथ' थांजायो नङा होमबा सिगांनि बायदि जेबो सालाखि खालामाबानो जाबाय आरो बास बिहामजोखौ खुसि लाखिनो हाबाथ' मोजांसै दे होमबालाय थाथ' औ जेरावबो दाथां आरो नोंबो थाङालै बहाय थांनो आयु हाबाब बे मायाखौबो ना बुजिनोनो मोना माब्लाबा दानो मोजां दानो गाज्रि एखनबा मोजां एखनबा गाज्रि ओइ बोथोराबो आरो फैगौ लारि लारिनो ओमफ्रायथ' दिनैहाय नालेंखरखौ हानना दोनखानो बुंदोंमोनहाय आङो र' दा बे सासे गथ'खौ लिंहरदोंमोन आं हाननो गैया मिहिराबायाबोथ' हानखानाय नङा जानो आरोथ' सानाबायाबो बेबा बेसे गोबावजों सफैगोन र' बिहामजोआबो थांबायानो दां दा फन खालामफिनबावनोसै आं र' जेरावखि थाहैया मानो मोजाङै मोजांल' थांनानै गावनि सिमांफोरखौ मोजां जाफुंसारहोथोंसै ओमफ्रायथ' देनां गाजा गोमजायैनो लाबोफिननोसै बिहामजोखौ दाथ' एसे आद्रा जाबाय नालाय थेवबो जेबो नंला दे रिंथ' गानहोखाबायना जागोनलाय आरो सोरनिबा आंनिनो बिहामजो जाखाबाय दाथ' गथ'आबो एसे थङालि नालाय देनां एसे बुजिलांसिगोनदां साख्रिबो मोननायजों जाबजों नै नाखौथ' ना फिसाखौ सासेया जाया बेनोलाय गोदान ओंख्रि सङाबा जागोननो दा बे ना गिदिर मासे दंबावोमोन बेखौनो फ्राय खालामसै बाब नङाबा दा जानाय नङा ओंखामखौनो ओइ हाथरखि बेबि आइया माथोलाय औ मा जाखो दहाय अबाय थाङामोन बै खाथिनि दखानावसो थांदोंमोनलै बे खाथिनि दखानाव थांनायानो एसे गोबाव जाबोबाय आरो अबाव गोबाव जानब्रा दसेल'सो दसेनो बेसेबांबा गोबाव जाबाय ओइ गोबाव जायाखै अबाव ओमफ्रायथ' नायानो फिसा गोजासो औ दिनैथ' बेखिनिल' नायानो बांद्राय माबायासै गाबोनहाय आरो हमनांगौ ना आरोथ' ना गिदिर मासे दं बेखौ नोंनो फ्राय खालामसै आरो मा सुखौ हले बासिना होनांगोनलै नाखौ नङाबा हले ओंखाम जानाय नङालां दाबो नाखौनो बासिना होलायनांगौ मेहेर मा जाबावनो बे सुखौ गियोना आङो सुवा थाबथायोना दे जागोन दे बासिना होगोन आं दायो ओमफ्राय बांद्राय सु गैखाया दा नायाबो जादोंथाय अबेबा बिराद सु दं आनलाय बिदिखौ आं जानो बायोलै दे जेबो नङा नोंनि बानायगोना बांद्राय सु गैखाया नों बासिना होबानो जाबाय दे आंहा नै नाया सायबावनांगौ दङ बेखौ सायग्रोनोसै आङो र' आच्छा माथो ना दं जाखोब्रा बेवलाय नायदोब्रा मा ना दङ ओमफ्राय गाबोन हममारसिगोन नाखौ गाबोन फुङाव हमनांसिगौल' जोंहा दिनै सारखाबायना ओमफ्राय नोंहाथ' बेफ्राव इन्ट्रेस्ट मोनखायोना ना हमनाय मायबा मायबि आंथ' फेमिलिफोरजों जमा बांसिन इन्ट्रेस्ट नांगोन आरो ना बेफोरसो फेमिलि दा जेरावबो जमाबासो इन्ट्रेस्ट नांखायो नायाबो खम गिदिरबो दंलै दङथ' आरो ओमफ्राय माखासे फानगोननो ओमफ्राय माखासे बिदिनो न'आव जानोसै फोरानसै दे होमबालाय बरिया आं नायबायसो थागोनलै हमला बेफ्राव गैया नाफोरखौ नायबानो जाबाय दे ओमफ्राय दे थाथ' आंहा ना सायबावनांगौ नि दे साय मोजां साय मिथिबाय नङाबा दा बिखुनजोजों रायजागोन नोङो अबाव जादों आइया आंखौ रायगोनखाय बा लेबेलबावलै आसोला रायबावानो ओरैसोबाव नामा जानला मोनलालाय मानोथो रायजाला बायनांगौ जाखो गुबुनफोर बायदि नङाना आरो आंनि आइया इस दे बै सासेयासो नामा ओमफ्राय बै सासेयाबो बांद्राय नंला एसेबां मानि दासान्दिथ' मोजांखौनो रायलायदोंमोन आरोबा गावहा दहाय थांबाय जोंखौ लिंहरगासिनोसो ओमफ्रायो दहायबो लिंदोंमोन लिंनायालाय दे थांथ'थोंलै बियो बांद्रायबा दावरावसो जायो जोंहा नांगौबा एसे उनाव थांगोन बेनोथ' दे जागोन थांनायाथ' थांनांगौ गोबावानो जाबाय आंहाबो हजोंथ' ओमफ्राय आइयाथ' हारसिंसो जागोनदां नङा हारसिं नङा आमाय दंना आगोलावलाय हारसिंसोमोन ना नङालै आमायाबो थाफैबायनो बेयाव जेबो नङा आंनिसो न'खाना बेयावबो थांजागोन मालाबा र' जागोन दे आं माबा ना सायग्रो थानसैलै दा अबावबा गोबावसो जालायलांगोन आंहा जेन आंसो सायनो बादा होदोंखाय सायदो आरो सोरथो बादा होदों नों खाथियाव थाफैनानै रायलायदेरबाय थाबालाय आंहालाय बोरै माने ना सायनो ना रायलायनोसै दे नेरासो दायोलै थांथ'नोसैलां साय नाफ्रा मोजां साय बिहामजो जागोन दे जागोन मोजां सायनि र' बिहामजोआबो देन्जारलै देन्जार जायाबा सोलियो होमबा आजिखालि इस बा दे खामानियाव गोसो हो बिहामजो जानाय नङा बेजों रायलायबायानो थाखागोन बियो बे बोसोरा आंनि थाखाय मोजां नङा एथबां गाज्रि सानाखनि जिउआव दिनै नुनांबाय आङो नाथाय बेफोर मानि थाखाय आंनि थाखायनोथ'ना आइयाबो दिनै बेबायदि खस्थ' मोननांबाय आरो आंनि बिनानावा नानि दिनै आंनि बिनानावा आंखौ नागारनानै थांबाय आंखौ आं थासेयावबो नोंखौ आं रैखा खालामनो हायासै आंनि मोनसे गोरोन्थिनि थाखायनो दिनै बिसोर नोंखौ बेफोरबायदि खालामबाय दाथ' आइखौबो आं मोनसे मोजां जायगायाव सेफ दोनग्रोनांसिगोन नङाबा बिसोर खेबसेल' नङा बारे हामला खालामगोन बिनानावखौथ' मोनफिनखाला नाथाय आइखौ खोमानो गोसो गैला आङो खोमजोर नङा आङो नाथाय दिनै आइनि थाखाय
आं जेबो एक्सनबो लाथ'नो हाया मानोना बिनि हालोदा जोबोद गाज्रि आइया मोजां जाग्रोनांगौ नङाबा आं आइखौ बेफोरबायदि जाजानो लुबैला आरो आंखौ निमाहा होदो आगै आं नोंखौ बासायनो हायासै मेहेरखौ बासायनायनि दिनै बेफोरबायदि सुख'नांबाय आङो नाथाय जुदि आं बेफोरबायदि लाइनाव गैयामोनबा दिनै बिदि जानायबो नङामोनदां नाथायथ' आरो बेफोरखौ हरखाबैबो गारनो हाला आङो मानोना आं नागारनो सानब्लाबो बिसोर नागारखानाय नङा थेवबो लासै लासै बिसोरखौ बोथ्राबफिनगोन आङो दिनै नोंनि खोसोम जाना बुङो आं आगै जाय जाय नोंखौ बिसिम सौहैहोदों बिसोरखौबो बैसिम सौहैहोखागोन आङो अब्लासिम नोंनि आत्मायाबो सान्थि मोननाय नङा जेब्लासिम नोंनि दायनिगिरिया हमजाया आंनि बिनानावखौ एसेबां खस्थ'यै बुथारदोंना नोंसोरो र' सानसेबाबो बिनि फिननायखौ होफिनगोन आङो लासैयैबाबो बिसोरथ' मोनथिखाबाय मेहेराबो जिन्दा दङ जानांगौ मेहेरखौबो फल' खालामफिनगोन बिसोरो आंखौथ' नागारखानायानो नंला फल' खालामबायानो थाखासिगोन दानि नोंनि नोंदाखौ निमाहा होदो आगै मालाथो मोनहैबावनांगौब्रा ओइ आंना बालायलांबायसोलै बांद्रायखौबो आं बिदि थाबाय थानो हायाना दलदनो अजों गामियाव मोनबाय एकदम चुन बेरायसिगौसोमोन आङो देवानि जासिगौमोन दाहाय माबानि लाइफआनो एसे चेन्ज जालायबायना आंनिया दा आरो नेक्स्टआवबा मा जागोन सोर मोनथिबावनो आंनि जबफ्रानोथ' माबोरै जागोनलै आं मावनो हाना हाया जाखो ओमफ्रायथ' माबायदि हमनो मोनगोनब्रा माने सिखावफोर हमनो मोनना मोना जागोन बिराद मोजां मोनबाय आङो ओमफ्रायथ' गुलि गावनाय मायबा मायबिबा बेफोरखौबो मोनसिगोन खोमा दे आङो रावबो गैयाबाबो माथो थोरले हारसिं इन्ट्रेस्टब्रा नोङो आइ दे दसे थानानै सानसोरांखौ एदावहरलायनोसै आङो र' नाथाय मार एसे गाज्रिबो मोनदों आं र' सानसोरांखौ नुथ'नाय नंलाना आंनि सानखौ नाथाय आं माने गोसोखांबाय आरोना आंनि सानसोरांखौ सान ओंखारनायखौ नाहरगोन आं सान हाबनाय सान ओंखारनाय बेफ्रावनो नोंखौबो फिल खालामसै फुंनि सान गोरलैनि जेब्ला सान्दुंआ आंनि मोखाङाव नांगोन ना साननानै लागोन आं जे आंनि सानसोराङा आंनि खाथियावनो दङ ओमफ्रायथ' गावनि थुनथुलिखौ गोसोखांदों होनना आं सानना लागोन न'नि गोजानावथ' थांसै र' न'खौबो मार गोसोखांसिगोन ना आं आइखौ आइनि रायनायखौ ओमफ्रायथ' सानसोरांजोंथ' लोगो हमनायखौ एदावलायनायखौ एभ्रिथिं होनजायो ओमफ्राय जोंहा थेख्लाजों नांलायनायखौ बुआ बेफोर मोनबावनो दे आङो एसे गोबावनि उनावसो लोगो मोनलायसिगोन ना थेवबो लाइफ नालाय माथो होनबावनो लाइफआथ' बेनो थाबाय थायाना माब्लाबा समाव थासारियाबो सोलायहोयो फारसेथिं आंनि सिमां आरो माखासे दङना आइखौ नायनांगौ थेख्लाखौ नायनांगौ जियानो जा माने आंनिफ्राय आरो माने हाबा जानायनि सिगां हाबानि उननाथ' उननि खोथासै जेन'बा उनाव बेलाय उननि बाथ्राब्रा मालाबा मोनबावगोनब्रा माला मोनबावनांगौ जाखो अके होमबा सनामोन दिनैनि भिडिअआ एसेनोसै आरोथ' मेरा थांथ'नोसैलाय लोगो मोनफिनसिगोनलाय नेक्स्ट एपिसडजों दे होमबा सनामोन नायनानै माबोरै मोनखो नोंथांमोना फोरमायहरलायदो बिदिबा आं फैफिनलायसिगोनलाय नेक्स्ट एपिसडजों दिनैनि थाखाय बाय बाय बयनिसिमबो लाभ इउ आरो नायनानै मोजां मोनदोंबा लाइक आरो नोंथांमोना कमेन्टजोंबो फोरमायहरनो हागोन लोगोफोर बाय बाय बयनिसिमबो लाभ इउ गुड नाइट आथ' लोगोफोर कार्टुनफ्रानो माबा उल्थां फाल्थां जाला जोब्बायलै एसे एनै माने डाबल खस्थ' जाबाय आरोना बानायनो थाखाय बेखायनो नायनानै मोजां मोनदोंब्ला लोगोफोर लाइक खालामनो बावना दे बिराद माने डाबल खस्थ' जाबाय आरोना दासान्दि आपडेट फैखांनायनि उनाव बे फाग्लियाबो बेहायनो ना सायथ'बाय थाथोंसैलै ओइ बिहामजो मोजां साय जागोन दे जागोन गाबोन फुङाव ना सारनो थाब सिखारनांगौ ना बरियाके सिमां नुलायलायसिगोन आंथ' बा आसोला नुदों नोम्बाजिनि आखला